Wah, faru moनजासिगोन बे हाथायानो लोमथाराखै माथो आयु खावलायाबो रोदा ओंखारलायथारदों फारौ सोर संनाय ओमफ्राय हो नहीं देखा जा रहा यार नहीं देखा जा रहा बिमाया सबाय दा माबा साम' रानगासिनो आयौ मा साम' ओंख्रि गैयासै साम' मा जागोन अनलासो जागोन अनलाजों मा थाब फैगोन खाथिया मालाय संनो रोंखायो आफिसा दैजों लगायनानै होयो साम' गोलावसो गैया नै एसेल'सो साम' मानसियाबो एसेल' थैयो आंबो मेथाइआ मोननै ना मागुर दंबावोसो माथो मासे खांख्राइबो बर'ला बिदि होनसै आयु बाला बिदै दंलायलायदां मासे मासेल' नांथारनायाबो जाजां गियोनो खांख्राइजों खेबग्लिजोब जाबाय खांख्राइबो जामिनिबावसो मागुर मासे मासेल' नाङो खुखायाव मासे मासेल' नाङो जोंना नायानो नाङा हाथायाव थांना फैखांबाय आङो दानि बावैसो ओमफ्राय नै फाइनालि मा बुस्थु लाबोदों आङो फारौ बेदर जागोन दिनै वाह আজি फारौ मांख লগত बहुत खालु बे फारौ आसिले बिदि बुंगोन आरो ना बुंगोन वाह फारौ मोनजासिगोन बे हाथायानो लोमथाराखै माथो आयु खावलायाबो रोदा ओंखारलायथारदों फारौ मांख खाओ আজি बहुत टेस्टी होबो सुमुदो ओ निजा बुथार बेदर फारौआ फारौ बेदर जानोसै दिनै तामाम खाओ আজি फारौ मांख লগত तामाम खालु बे बया टेस्टी आसिले लेलायगोन आरो ना टेस्टी जानायखौनो जोंनाबा बे मानैया हासेब जाजोबनाय जेबो नंबावासो होमबाबो माने फारौ बेदर जायोबा एसे देहाखौ थागदमोन नालाय बिनि थाखायनो आं लाबोबाय आरो ना फारौ बेदर दिनै फारौ मानै लाबोबाय जरासे गोसोम गुफुरलायबावसो फुजा होनायथ' नङाथ' नङा होनदों आरो ना होननायालाय फुजा होनायनि जानोसै गोरलैसो बिरथारसिगौमोन आरो एसे बावबानो संहैदो लोगोफोर नै जिबौआ मादि हाबनानै दंफैयो न'आव एन्जर जाग्रा जिबौआ आयौ एन्जरनि थाखायनो ओइ नै सिङाव ओइलाय ओइ नै माखाय सिङाव जिबौआ मादि नै ओरैजा फैदों नै मस्ला देगासिनो दं हाम्फेया मा जागोन होनदोंमोनलाय हाथायानो लोमलायलायाखैबाला आयु खावलायनो रोदा ओंखारलायथारदों मोनजासिगोनखाय नै फिसालाया फैलायबाय ओइ राजा ओइ मैथाखौसो जानो नागिरदों थांदो मोनथ'वाखै दा फै फिसालाया बेना एकदम डिस्टार्बथार हाम्फेना होसोरदों डिस्टार्बनो दा बुगोनसो आङो फाइनालि हाम्फेयासो संबाय आङो सङासै आरो ना दिनै ओमफ्राय मारै संखोथाय देलाय आइखोन लायलाय नामा होनगोनबा आइखोन दाखोन दैया फोरानजोबथारैखो फोरानाबा माथो नेरसिं लायलायबावबायसो आयै मस्लायाबो माबासो आरो ना मा होदों दे खिथादो एसे मस्लाखौ लकेल मस्लासो होदों इयो लकेल माने एसे पेकेटनि नङा सामब्राम गुफुर
हरो ओमफ्राय बानलु संख्रि जिरा हाइजें आदसा मोनबाल' होदों मोनजाथारसिगोन थागद मोनलायसिनायखौ जाबाथाय जाथावथाव जाखाबाय नै लोगोफोर वाव दै रानजोबथारसिगोन दै रानजोबबाथाय जाबाय फारौ बेदर फारौजों नेरसिं ओमफ्राय नैबाव थास'जों मा ओरैनो जेबो गैया थास' गोजा लागायनोसै नै लोगोफोर फाइनालि जाबाय फारौ बेदरा मोनबाय जानो नायनोसै र' हिट फारौ सोर संनाय ओमफ्राय गुन्द्रु भाजा थास' ओंख्रि Jangan lupa. Ada yang lalu có rủ ra cho mình chứ. เขาเนื้อไปเขาเลยบัว Ayo, hus bulu bulu lah. No. อะไรมาเล่นบูเลยค่ะ Gue Wangkam dah kemarin gue jawab ada ya. Ini berat kan ya, belum berat tengah.